हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो बेसेबांबा गोबावनि उनाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाबाय माखासे आसामनि जब रिक्रुटमेन्टनि बाथ्रा। दाखालि बावैसो जोङो खालामखांबाय बेनि एप्लाइखौ। माने हेल्थ डिपार्टमेन्टआव गासै दाखालि बावैसो साख्रि ओंखारदोंमोन गासैनि बे 3,945 साख्रि ओंखारदोंमोन, नाथाय दायो नैबे 962 पस्टआ इनक्रिज जाबावबाय एबा बारायदेरबावबाय। बेनिखायनो नोंथांमोनहा बे पस्टखौ थाबैनो एप्लाइ खालामगोन बेखौ आसा खालामनाय थाबाय। बे एप्लाइआ दिनैनिफ्राय जागायबाय। एप्लाइ डेटआ नैबेयाव दङ। जों नायबा नुयो एप्लाइ 5 आगष्टनिफ्राय 7 एप्रिलसिमहालागै बेयो जाबाय थागोन। आरो बे स्पेसियेलि मेडिकेल कलेज धुब्रि मेडिकेल कलेजनि थाखाय होननानै एडभार्टाइजआव होनाय दङ। अफिसियेल एडभार्टाइजआव अफिसियेल नटिफिकेसनाव होनाय दङ। जों बेखौ नायबानो नुगोन। जोङो आगोलाव एप्लाइ खालामनाय समाव जोङो नैबे हेल्थ डिपार्टमेन्टनिनो बेफोरो गासिबो मोनबा डिपार्टमेन्ट बेयाव दङ। DME, DHS, DHSFW आरो आयुष। बे पस्टनिफ्राय गासैहाय बे डिपार्टमेन्टफोरनिफ्राय गासैहाय 3rd ग्रेड 4th ग्रेड टेक्निकेल नन टेक्निकेल गासैहाय 390 नैबे पस्ट ओंखारदोंमोन। 3,945 पस्ट ओंखारदोंमोन, नाथाय दायो 5 तारिखनिफ्राय एबा दिनैनिफ्राय 5 एप्रिल टु 7 एप्रिलसिमहालागै नैबे 962 पस्टआ बारायदेरबावबाय। बेनिखायनो नोंथांमोनहा नैबे पस्टखौ एप्लाइ खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो अफिसियेल नटिफिकेसनखौ जों नायबा रोखा जागोन। जों अफिसियेल नटिफिकेसन नायनि। नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन। बे अफिसियेल नटिफिकेसनखौ नायबा जोंनि गासिबो डाउटआ क्लियार जागोन एबा रोखा जागोन। जों गासिबो रोखायैनो मिथिजोबनो मोनगोन। नैबेयाव गभर्नमेन्ट अफ आसाम जों नायबानो नुखायो। गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय ओंखारनानै फैदों अफिस अफ दा डाइरेक्टर अफ मेडिकेल एजुकेसन। गभर्नमेन्ट अफ दा डाइरेक्टर अफ मेडिकेल एजुकेसननिफ्राय बे नटिफिकेसन ओंखारनानै फैदों। आरो बेयो माब्ला ओंखारबोदों होननानै बुङोब्ला 1 एप्रिलाव बियो नुजाबोदों। जों गोसोआव ला बेखौ नायनानै जोङो रोखा जानो हागोन। गाहायाव मा लिरनाय दं जों नायनि। गाहायाव लिरनाय दं This is information of all concerned that Government of Assam has newly created different grade 3 and grade 4 post of Dhubri Medical College. Dhubri Medical College नि थाखायल' बियो इनक्रिज जानानै फैदों। आं दहाय बुंनाय बायदि माने 962 पस्टआ बारायदेरबावदों। आरो बे पस्टआ मानि होनदों धुब्रि मेडिकेल कलेजनि थाखाय बारायनानै फैदोंनो। मा पस्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बे मोननैबो पस्टनि थाखाय जागोन। बेनिखायनो जोङो बयबो रोखा मिथिनानै थाब एप्लाइ खालामोब्ला मोजां जायो। मानोना बेनि एप्लाइ डेटखौबो होनाय दंखायो। जों नायबानो नुयो नैबाव दङ। नैबाव नाय एप्लाइआ माब्लानिफ्राय माब्लासिम 1 एप्रिलनिफ्राय 5 एप्रिलनिफ्राय 7 एप्रिलसिम सानथामल' एप्लाइ जागोन एबा दिनैनिफ्रायनो सोलिबाय। गतिके नोंथांमोनहा जाय बिथांमोनहा दाखालि एप्लाइ खालामाखैमोन बे बिथांमोनहाल' एप्लाइ खालामनो हागोन एबा बिथांमोनहाल' एप्लाइ खालामनांगौ। मानोना बेयाव अलरेडि होनाय दंखायो। मोनसे बाथ्रा लिरनानै दंखायो। नैबेयाव बोल्ड लिरनानै दंखायो। जोङो नैबेखौ नायबा बेखौ फरायोब्लानो मोजाङै बुजिजोबनो हागोन बाथ्राफोरखौ। Candidate who had already applied online माने for the post against the advertisement mentioned above। गोजौआव एडभार्टाइजमेन्ट होनायनि एगेन्स्टै जायफोरा एप्लाइ खालामखांबायमोन बिथांमोनहा need not apply again। बिथांमोनहा एप्लाइ खालामनो गोनांथि गैया एबा फिन एप्लाइ खालामबावनांगौ गोनांथि गैया होननानै बेयाव बुंखानाय दं। गतिके their candidature will be automatically included। बिथांमोननि एप्लाइ खालामखानाया नैबे इनक्रिज जानाय पस्टजों अट'मेटिकेलि मा होनगोन दाजाबदेरहैगोन एबा सोसनफानानै होनाय जागोन। गतिके रोखा खालामबाय नोंथांमोनहा जाहाथे जाय बिथांमोनहा दाखालि बावै एप्लाइ खालामबाय आरो बिथांमोनहा एप्लाइ खालामनो नाङा। आरो जाय बिथांमोनहा एप्लाइ खालामाखै थाबैनो एप्लाइ खालामदो। मानोना 5 एप्रिलनिफ्राय 7 एप्रिल एबा सानथामल' एप्लाइ सोलिगोन। दिनैनिफ्राय सोलिबाय। नोंथांमोनहा थाबैनो एप्लाइ खालामनो हासिगोन। गतिके नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनबायब्ला लाइक खालाम, शेयार खालाम। आरो माबाफोर सोंनांगौ एबा फोरमायनांगौ दङब्ला एबा साजेसन हरनांगौ दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरो। बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय। मानोना बेबायदि भिडिअ लाबोयैया गोबां गोबावसिममोन। माखासे उसुबिदा आरो माखासे
सम थोयैनि जाहोनाव बेबायदि भिडिअखौ लानानै फैनो हानाय जायाखैमोन। गतिके दायो आङो जेसेबां हायो एसेबां बेबायदि साख्रिनि इनफरमेसनजों लोगोसे माखासे आनसार कुइसन एग्जामाव फैनो हाथाव कुइसनफोरखौ आं बेयाव थाबैनो लानानै फैगोन। नोंथांमोनहा जाहाथे एप्लाइ खालाम नोंथांमोनहा जाहाथे आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लायो एबा नायबाय थायो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय एबा आसा खालामनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।